हेल' गाइस गिबियाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय लोगोफोर चेनेलफोराव सोरबाफोर गोदानबा प्लिज थाब लोगो जादो आरोना लोगोफोर आंजोंबो ओमफ्राय नै दिनै ओंखाम ओंख्रि संनायजों लोगोसे नोंथांमोनजोंबो भिडिअखौ स्टार्ट लागाबाय आरोना नै लोगोफोर आं दा ओंखाम ओंख्रि संगासिनो नै देखायनोसै आरोना आङो एसे नैयाव आङो माबा संगासिनो आरो लाफा ओंख्रि संगासिनो लोगोफोर जोंहा बिमा फिसा जानो होनना लाफा खारै मोनजाथाराखै होननानै नैयाव संबाय दं आङो बेलेगा मोनजोब्बाय आरोना आङो संखांजोब्बाय नैयाव एसे बिमा फिसा जोंहा सानैनि आन्थाल' जानो होननानै आङो बेखौ संबाय ओमफ्राय फारसेखिजा नैखिजाया आङो हरनि आलु ओमफ्राय बुदिखौ एवबाय आरोना लोगोफोर हरनि एसे आग्लायनायमोन नै दालि एसे आग्लायनाय ओमफ्राय आरो उसुङाव नैयाव लाव ओंख्रि संना दोनदो आरोना बोराया जाया ओंखायनो दालिखौबो फुदुंबाय आङो ओमफ्राय नै लावा जेबो गैया ना सा गैया लोगोफोर ओमफ्राय नै इयाव बानलु बाथोन देनो होननानै दोनदो आरोना आङो ओमफ्राय दा देनोसै दुन्दियाबो खानानै नै खनायाव दोनफैदो आरोना सुवाखैबो दाबो नै इयाव दोनथ'बाय आरो आं ओमफ्राय दा गासिबो रेडि जाबाय ओमफ्राय बेबो मोनबाबो जासिगोन ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअ मा देखायलांबाय थानो हायो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै आरोना लोगोफोर इन्टारेस्ट दंबा नायलांबाय थादो आरोना आंजों लोगोसे नोंथांमोनाबो थौफाबाय थादो ना मा होनो लोगोफोर एसे मोजां गेलेनांगौब्रा एफा मोजांनो बाबाया मांगायलायनानै होबाय मैखुना इदि जाबाय इयो एसे ओरै गुवार जानांगौमोन आख' मैखुननि बार जाया ओरै एसे गुवार जानांगौमोन आख' होमबासो जागोन दा मैखुनानै होमबासो साथा बायदि जागोन ओमफ्राय जि गासिखौबो लेथ्रा खालामजोबखाबाय आरो इयो मोनसेबो ओमफ्राय खमला जाबाय आंनो मोनसेबो होदिया बाकस मोनसेनिखौ सेस गाज्रि खालामजोबखाबाय एसे माबा माबि बानायनो सिखायनांगौ आख' ओरैनो बरबाद खालामजोब्बाय ओइ आखाइ बिसिनाया बायबाय जोंहा ना हाथाया एम्फौ जानाया बोरै ओंखाराखै दे ओइ नै जोंहाना बिसिनाया बायबाय नालाय नै मा अबस्था जालांखो बिसिनाखौनो सिफायलायनो हाबाय जोंहा नै हराव सिखारबाथाय माबायदि जाखायो केकेर नै नायलाय बे लहायानो नै गलांजोब्बाय नै सानाबो गबाय सिंनाबो गबाय नै लरग' थरग' जाजोब्बाय सिफायजोब्बाय आरो नोंसोरो बिफा फिसा सानैबो ना गोबाव उन्दुगोनहाय बायबा जायब्रे उन्दुबाय दा थुफ्लाय लांबायमोन दा खालामगोन आं है माबा गोबावसो नायलाय माबायदिखा र'ना आङो खालामगोन हाजों थैसों फानिलाय माबा मोनसे खालामनो नागिरदों आङो नै सान्दुं गोसानि जोंहासो चाटनि जानो नागिरदों आरोना लोगोफोर नै गोथांबो गोमोनबो होबाय आरोना एसे ओमफ्राय नै इयाव पियास माबा माबि हानानै लाखाबाय ओमफ्राय दा रेडि जानोसै फिसाजोजों बुलायनानै फिसाजोआ खारबाय फिसाजोआ बुलायना खारबाय आंजों बुलायनानै खारबाय मानसिया उन्दुना थाहैबाय ओरैबायदि डिस्टार्ब आं भिडिअ लानो नागिरदों लानो होआखै मानसिखौबो नाहरनि ओरैबायदि बियो ओइ फैद' जानोसैबा ओइनै जाजोबनानै दोनगोनदों ओइ नै लगायफैदो एबार माथो होननाय खोथा मानिया बेलाय बिमाया इउटुबार जानो नागिरदों देखायनो नागिरदों फै माबारै नै लगायनो होदो लगायनो होजाबाय दा जिबायदि माबायदि बुलायदो देखायगोन दे आं दा लोगोफोर दा नायदो माबायदि बुलायदो खोथाखौनो मानिखाया हरसेबो रेडि जाबाय नै लगायबाय आङो बरिया जि गोथाव ओमफ्राय माबा होनांगौ प्रतिमा साना ना होनो प्रतिमा साना होदेरबा गोथावसिन जागोन आरो ना होआ लायथां होनबालाय ओरैबायदि नै जानोसै आं बिराद जानो लुबैथारबाय संख्रि होबायमोन आं गोथाव जादों बरिया फुजाखौसो मा बां गोथाव जाखाबाय नै बाबाया ओमफ्राय प्रतिमा साना लायनो थांदों ओरैबायदि गोथाव जादों बाबाया प्रतिमा साना लायनो थांदों जि गोथाव जाखादों नै जाबाय गथ'आ बार हो गया पका सानायाव एबार नै प्रतिमा सानाबो लाबोबाय जोङो
बरिया गोथावनो दे होदो हर जों लाग्रोनि गथ'आ गाबलाबायथारबाय जायलि जायदिनो खानायखौ हानसै मा नाङा बेलाय दे लगायना जादो जोंबो लगायनोसै नै बरिया बिराद गोथाव जाखासिगोन मागोनि जुमाय लोंनानै लेटें पेटें जानाया खारजोबसिगोन एबार ना गावदांलाय होनांला गावदां जोंनिखौनो हनसै नामा होगोन ना होआ आंनिया हो जाग्रो दिन जाग्रोजोबा माथो जाजोबना रोङो जोङो माथो होनदो बेनो जायो आरो बिदि गोथाव जाबाय गोथाव जाखादोंना आं गोसोखाबोथ' जालांनांगौ दाखालिनि 1 तारिखआव सोमना दोननाय बुद आरो जाखाजा बानलुखौ जि बुरजा जाना लाबाय मोनसे जानायनि जि आलुदो गुदिनि खोमा दा मुरि सिरा मा होनो मटर इखौ माबा बरिया गोथाव जाबो होनो जुमायदो लोंना मागोआव गोथाव जि गोथाव जाखाबाय आरो ओमफ्राय जों जाबाय थानोसै आरोना ओमफ्राय नै दावराव जाबाय दं जोंहा मा जादों होजायाखै नामा अर लुलानै मालाय मागोनि रावबो लोगो गैया हारसिं जायो गैलाबाला बेदराबो जाजोब्बाय नै ओमफ्राय नै मालाय गोजा लादों बियार लादों ओमफ्राय आं बानलु जाना लुजोबदों जि गोथाव जाबाय नै फोरा मोनसे जाबावनोसै बा बानलु आलुदो जि गोथावखा